माबा नै मैखुन बारनाय हिनजाव लाबा बोरै जागोनलै ज्राव गाहर जाथोंसै आयु नै हो नोंथांमोनखौ बरायलायबा गोसो गैयालाबो नैबे माबा चेनेलावहाय जोङो दिनैहाय माबा होगोन आरोना थाइजौ लगायना होनोसैलाय एकदम दिनैसो सान्दुं दुंदों माबाया मा होनो अखा हानानै एकदम गरमल'खाना बिदि थिखंनो नाङा आरो खर'फोरखौ थिखंसाब नुयो एकदम सेंग्राफोर गोजा ओमफ्राय स्कुल गनायनि टाइम जादों एकदम सिख्लाफोरबो फैलागासिनो मेरला सिख्लाफोर नै नायनो हागोन दाबा सिख्ला बर' सिख्ला हामालै हमारे यहाँ ऐसा ही होता है लागाव दिस इज जन हेम्ब्रम मा जानो नागिरदोंमोनलाय नों थाइजौ गोगोम फाग्ला रायो गोलोमफ्रुलायना होनसैलायो मोनामलायखायो मानसिया खाथियाव थाबा बुन्दानो नुवाखै उतुल बास बिहारि दिस इज जनि सिं होस फाग्ला गोजालै आयु बोरै होनदों मा देगोनरा लासै जाजोबगोन ना बेफोरो नुवाखै सोरबाफोर माबा मा होनो नांगौबा आरोना अर्गानिक आखाइजों दानाय अर्गानिक आखाइजों मेचिन नङा बियो एकदम अरिजिनाल अर्गानिक नामा अर्गानिक माथो आच्छा एकदम अरिजिनाल आरोना खुनु थगायनाय गैया बेवहाय नामा औ माइदिनि दख'ना मेचिन दानायफ्रासो थगायो आखाइजों दानायफ्रा थगायनाय गैया लागाव आजिखा मारता हिमसिम दागि बेफोरसो गाखोग्रा बोरैबा लुद रिमिनना सेस जागोनलै मेरला थाइजौ आयु हनै बाथियाव नांबाय आयु फाग्लासो खर'आवसो होलायलांसै गोमोन गोजा नामा गोमोनखौनो लगायगोन मिथिबाय एसे थान्दानो बुजोबखागौमोन खर'फ्राव नांब्ला गोमोन गोजाबावसो दां नै एकदम माबाफ्रा मालानो गोमोन गोजाबावसो गोमोनखौबो सिनाया एकदम माबासो गोसोमसो ने माबा साइससो गोथां साइससो साले आंना फिसाज्लाया नुवाखै फाग्लासो दाबोनो सलमान खान बायदि नुयो फाग्लासो सलमान खान मा डन नुवाखै सलमान खान डन मांगोना सलमान खाना हिनजाव लायाखै डन जादों ने माथो बेफोरसो गोहो दंब्रा ना मा सालै दाबो दङ नुवाखै साइस बायसावनो एकदम दाबोनो जाखुनायल' नुखायो ना जेबो जायाखै दारुनखौ नुवाखै ना डन बे एरियानि डन होनदों नामा नोङो जाखागोन मानसिया नायना नुवाखै ओरैबायदि गसंनानै दंखायो नोङो थोस देन्जारलै डन बुस्थुआनोथ' गोमोन गोजा जाबायगोनलै फाग्लासो गोमोनखौनो माबानोसै होख्लायनोसै मानानै संख्रि फानलुजों लगायनानै नामा फाग्ला नुवाखै फाग्लाखौ निल साइस नुयो सिखौनो एकदम नायलाय खायदा लाग्रा साइस नुखायो बोरै लिरगोन बिदि हानानै मोजां गायो रानि मोजांखाथ' थारमाने मोनथिनाया एसे मोजां जासिनो आरो मोनसेबो गारना होजोबनांगौ होजोबगोन एकदम जों गारनो नांखायाखै नामा गारनो नांखायाखै जोङो फाग्लासो माबानि इयो एकदम माने सान्दुं दुङैनि आरोना दिनैसो एसे माबादों आरोना औ एसे सान्थि जादों आरोना एसे नै दासो दिनैसो सोरांहादों एकदम माबा रानिंखा माबा अखायानो एकदम लाजाया फाग्लासो
नै थाइजौआबो एकदम गोमोन गोजाखा थाइजौखौलाय मोनै साइज नुयो गोथां साइज नुयो ओमफ्राय मोननाय गोजा आरोना लागाव बाथोन मा गैया सामब्राम गुफुर गैया Dongdang punya này đây. एकदम नै थफसियाबो गोदोनि बोराय माबेबा माबायाव सावथाल आन्दालनाव मोननाय साइजखा फाग्लासो नै माबाया थफसिया होस बिदि जायो हो माबेबा माबा सावथाल आन्दालनाव मोननानै लाबोनाय एकदम माबा नै मैखुन बारनाय हिनजाव लाबा बोरै जागोनलै ज्राव गाहर जाथोंसै थफसि गंसेबो मोजां गैया होननानै दास बिदि जायो सामब्राम गुफुर मा Bố này là có hay không? आच्छा नै एकदम सामब्राम गुफुर होनोसै नायदो बिनि मोदोमनायफ्रा बिसिबां होयो नै होदोलै Ok. Hư giùm nó gỗ. सिनिखौ होदो नांगौबा बेखौ दोनदो लागाव नुवाखै बानलुआबायो दै गलायखाबाय फाग्लासो लागावगासिनो दं जोंना नै रेस गैया हो दे जा दे जाबासो देरो ओरै हायाव फुनलाय एसे जाम्बा जानांलानो नासां दा औ बिदि थाइजौ खर' जायो होदों बेफोरसो जानाय बर'जों बर' अनलायनांगौनोलै रानना जानांगौ ओमफ्राय रावबो थालांनो मोना साफि दं एकदम माबा ग्रोन रान बिगुरफोर साफि दं मानसियालाय बेयाव साब्रै साबा सयजन सातजन आठजननि 8था हो एकदम सावथालफोरनि माबा खिब्लाबो गारनाङा रानना जाजोबनांगौ नुवाखै थोस गैला हेमब्रमा खगा लावजोब्बाय आं फाग्लाना गुस्थियानो गोसोमसोमोन गोजाल' जाजोब्बाय हनै नायनि ब्रम नुवाखै नै गोसोम गुस्थियानो गोजा जाजोबबावबाय दा आलौनानै लागाव दा मोनायावथ' नों खिस्रायखासिगोन बायदिखा बानलु गोसा जाबाबो खिथायालां हाजार होन मालाय उदैया नोंना थिगैनो थिगैनो दं ना उदैया Oh my god रावबो हायाखिसै आरो नांबायदि गैलानो बेसेबां गोजा जाबाय गोजा नङा Mos thằng rồi nè. एकदम सेस जाखाबाय आरोना माबानाया खगा दगा ओरै आलौजोब्बाय गैलानो गोलोमजोब्बाय होजोब्बाय नै हारसिङै होजोब्बाय सारेन्डार गोजासै नोंसोरथ' सारेन्डार जाङियाथ' हनै गैखाला सारेन्डार लाखाबाय जोंना सारेन्डार लाया जाजोबनानैसो गारगोन जाजोबना गारगोन नावबा मोनायाव खनथाम ओंखारगोन आयु मा बेमार नोंनालाय ब्रम भिडिअआवसो थालायलांबाय खालामावलाय नै फाग्लासो गुन्दैखौ नारलाबावबाय मा बेमार बेनो आरो माबा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबा मोजां मोनाखैब्लाबो मोनदोंब्लाबो एकदम ओरैखौ माबाना होदो आरोना